जाखांफुनाय फरायसाफोरा गाव गावनि जिउआव जा थांखि दङ एम इन लाइफखौ जेब्लाबो गारनो नाङा आरो बिनि थाखाय नाजानाया जेब्लाबो थानांगौ अब्लानो सानसेब्लाबो जाफुंखायो। डक्टर लाइश्री महिलारी दिनै गसाइगाव बि एड कलेजाव फैदों। गिबियावनो जोबोद गोजोननाय थाबाय जोंनिनो मानगोनां सार डक्टर अजित बर' सारनिसिम। माने दिनै बिथांमोननि नैबे बि एड कलेजाव हायनामुलि मुंनि मोनसे थुनलाइयारि आड्डा, बे आड्डायाव आङो जोंनिनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां रेजिस्टार इनचार्ज प्रफेसार इन्दिरा बर' मेडामजों फैफानो मोननाया आंनि थाखाय मोनसे जोबोद खाबुनि बा मोनसे मोजां बाहागो लानो हानायनि मोनसे मोजां आंनि थाखाय खाबु। दा आंनि सिनायथियानो जाहैदों आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो बर' बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार। आङो एसिस्टेन्ट प्रफेसार महरै मावनाया दिनै 8 बोसोरानो जालांबाय। गोबां फरायसुला फरायसुलिया इउनिभारसिटियाव प्रफेसर जानायनि सिमां नुयो। दा नोंदि दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्टआव सासे प्रफेसर हिसाबै खामानि मावनो हाबाय, बेसिम सफैनायाव माबायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जाबोनांखो आरो माबायदि उथ्रिसार जानो हाखो? दा निस्सय नोंथांनिफ्राय मेसेजखौ मोनोब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा थुलुंगा मोनगोन। सारनि सोंथिया जोबोद मोनसे आंनि लाइफजोंनो माने आं मोनबोनाय मोनसे थासारिनिनो सोमोन्दो गोनां सोंथि होनना आं सानदों। मानो होनोब्ला जों बयबो मिथिखायो सुबुंनि जिउआ एसेबां मोनसे इजि बा मोनसे प्लेन नंखाया। दा बे बिथिङावहाय जेनेबा जों लाइमोन समावहाय जाय समाव जोङो फरायसा थासारियाव थायो बा फरायसा समाव जों थायो, माने जों फरायसाफोरनाव मोनसे मिजिं थायो एबा एम इन लाइफ जायखौ होनना बुंदों। एम इन लाइफआ गोदोनिफ्रायनो आंना टिचिंआवनोखामोन। माने आं फोरोंनायखौ आरो सार मेडाममोनजों फोरोंजानो मोननानै बिसोरनि पार्सनेलिटिया ओरैबायदि आंनि सायाव गोहोम जाखायोमोन। माने आंबो सानसे फोरोंगिरि जाहैनो हागोन ना हाया बै नाजानाया थाबाय थादोंमोन आरो बै लुबैनाय आरो नाजानायानो दिनै आंखौ बेसिम लाबोदों होननानै आं बुंनांगोन। आरो फोरोंनायाव आगान होनायाव दिनैनि दिनाथ' जेनेबा जोबोद कम्पिटिसन जाखाबाय, जों बयबो मिथिखायो। दा बेनि थाखाय नांगौखिनि क्राइटेरिया सासे फरायसाया जेनेबा प्रफेसार जानोबा बा जायखिजाया स्कुलनिनो फोरोंगिरि जानो गोनां जायोब्ला जा मोनसे क्राइटेरिया नांगौ जायो बेखौ जोङो नांगौ समाव थिग समाव जोङो बुथुमनानै लानो हाखायोब्ला जोंनि थांखिया जानो हागौ एसे सम लायो, खायसेनिया थाब जाफुङो, खायसेनिया जेनेबा नाजा एसे टाइम लायो। अब्लाबो नाथाय नाजानाय गोसो थायोब्ला जोङो मोनफुङैनि एबा जाफुङैनि जेबो बाथ्रायानो थाया। दा बेबायदिनो आंनि बिथिङावबो बे रज'दों। आंबो साख्रिखौ एसेबां थाब मोनाखै। सिगाङाव आं क'क्राझार कलेजाव बोसोरसेसो आङो गेस्ट फेकाल्टि महरै मावदोंमोन। बिनि उनावहाय आङो सालाकाटि जुनियर कलेजावबो बोसोरनैखौनो मावदोंमोन। बिनि उनावहाय आं बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खाबु मोनबाय आरो बे खाबुखौ जोंनिनो मानगोनां सार मेडाममोन जायजों आं फोरोंजानानै एम ए खौ पास खालायदोंमोन, बिथांमोननि खाबु होनायावनो आङो गेस्ट फेकाल्टि महरैबो हाबनो खाबु मोनदोंमोन। बिनिफ्राय उनावहाय जेब्ला रेगुलार पस्ट मोनसे ओंखारबाय अब्ला बेवहाय एप्लाइ खालायनो हाहैनाय आं जाबाय। नांगौखिनि स्लेट नेट जा क्राइटेरिया नांगौमोन बै समावनो आं लाना माने गावखौ माने बै पस्टनि थाखाय आं थियारि खालामनो हादोंमोन आरो। ओंखायनो आं सानो माने जाखांफुनाय फरायसाफोरा गाव गावनि जिउआव जा थांखि दङ एम इन लाइफखौ जेब्लाबो गारनो नाङा आरो बिनि थाखाय नाजानाया जेब्लाबो थानांगौ अब्लानो सानसेब्लाबो जाफुंखायो। जाय फोरोंगिरिफोरा नोंनि उथ्रिसार जानायाव थुलुंगा होदों बैसोर फोरोंगिरिफोरनि मुं लानो हागोन नामा? हायो सार, मानो होनोब्ला बिथांमोननि थुलुंगा बिथांमोननि बोरजोंनो आं दिनै बे पजिसनाव दं। बिथांमोननि मुङा जाहैबाय गिबियावनो आं मख'नांगोन जोंनिनो मानगोनां दा रेजिस्टार इनचार्ज प्रफेसार इन्दिरा बर' मेडाम। बिनिफ्राय आं नाम एबा मुं लानो सानो बेनो जाहैबाय दा गुवाहाटी इउनिभारसिटियाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै जोंनिफ्राय थांबाय सारानो जाहैदों डक्टर इस्माइल हुसेन सार। माने आंनि गोसो सिङाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बै समावथ' माबा क'क्राझार केम्पाससोमोन नालाय, गुवाहाटी इउनिभारसिटि क'क्राझार केम्पास जों फरायनाय टाइमाव माने बै मिजिङा सारनिफ्रायनो फैजेनदोंमोन आरो आंनियाव। हुसेन सारा माने नों गेस्ट फेकाल्टि मावफैनांगोन दे होननानै माबा मोनसे बेबायदि बुंजेननायनिफ्रायनो माने आंनियाव सिमाङा माने बाहाबोदोंमोन आरो जेरै सिमां एरैनो दिनै आं मोगथां महराव बेबायदि महर मोनफैनो हाबाय। ओंखायनो आङो बिसोर सानै सार आरो मेडाममोनखौनो स्पेसियेलि गोरबोनिफ्राय थेंक्सबो होयो। बिथांमोननि बोर आरो बिथांमोननि अननायजोंनो आं दिनै बे मोनसे खाबुखौ लानो हादों। डक्टर लाइश्री महिलारी बिथाङाथ' थुनलाइयावबो आखाइ दङ।
दा माबायदि थुनलाइ सोरजियो आरो बबे समाव थुनलाइ सोरजियो? थुनलाइ माने क्रिएटिभ राइटिंआव आंहा एसेबां आखाइ गैया। सिगां समफोराव आं खन्थाइ लिरोमोन, खन्थाइनि गांसे बिजाबबो आं दिहुनखांबायमोन आं जेब्ला एसे लाइमोनमोन अब्ला। नाथाय बेबायदिनो जेनेबा साख्रि नागिरनाय ओमफ्राय बेबायदिनो गावनि लाइफनि माखासे सेटेलमेन्टनि बाथ्रा सानै लिरनायखौ माब्रैबा आं दोनथ'नाय स्टाइल जादोंमोन। नाथाय जेब्ला केम्पासाव फरायखांनानै आङो फिन माबाफिनबाय मा होनो एसएट टिचार आं जेनेबा मोनफिनबाय, साख्रि मावनो खाबु मोनफिनबाय, अब्लानिफ्राय माने बै सावरायनाय आयदायाव आरो क्रिटिसिजम आयदायाव एसे आखाइ होदों आङो। नाथाय क्रिएटिभ थुनलाइयाव एसेबां आखाइ गैया। नाथाय अब्लाबो दायो खन्थाइनि फारसे एसे गोसो होफिननाय बायदि जादों। खन्थाइ लिरो आङो दोंफा दोंनै, बेनोल'सै सार। माखासे गागि थुनलाइगिरि जाय नोंखौ गोहोम खोख्लैनो हादों? मानसिनि जिउआवथ' जोनोमनिफ्राय थैजासे गोहोम आरो बोजबलायनाया थाखायो। रिसिपसन एन्ड इनफ्लुयेन्स थियरियानो दंखायो जे जायगायाव। दा बे आंनियाव गोहोम खोख्लैनाया स्पेसियेलि आङो जाय खन्थाइफोरखौ फरायनानै माने खन्थाइयानो आं सोरजिजेननाय थुनलाइनि गिबि महरानो खन्थाइयानोखामोन, बेखौ आं रायखांनांगोन। जेनेबा जोंनि बर' थुनलाइनि माखासे खन्थाइगिरिफोर जेनेबा अनजु मेडाम, इन्दिरा मेडाम, बिनिफ्राय दङ जोंहा इसान मुसाहारि बिथांमोननि लिरनायफोरा माने ओरैबायदि गोथौ गोथौ जायो, ओंथि गोनां जायो आरो गुवार मोनसे कनसेप्टनि जायो। बिथांमोननि लिरनायानो आंनियावबो गोहोम दङ। जोबोरै मोनसे मोजां बुंफोरनाय। दा डक्टर लाइस्रिनाव आङो माखासे बाथ्राखौ मिथिबावनो लुबैदों। माब्लाबा आङो नुनो मोनो जे बर' आइजोफ्रा दख'ना गाननानै बहाबा लेबार मावनाय, बेफोरबायदि थासारिनि सायाव मा बुंगोन? लेबार मावनायनि बिथिङावथ' सार आंनि बाथ्राया नैबे, जेनेबा साफ्रोमबो सुबुंहा थांनानै थानायाव जुजिनांनाय मोनसे थासारि, जिउनि मोनसे थासारि जायखौ जोङो जेनेबा एंगारनानै जिउखौ खांनो हाया। दा थांनानै थानायनि थाखाय माने उदैनि ओंखामखौ बुथुमनो थाखाय जुदि सासे आइजोआ दख'ना गानना लेबार मावनांदोंब्ला बेवहाय आङो जेनेबा लाजिनाय मोना सार। आङो बिसोरखौ एनकारेजसो खालामगोन। आंनि साननाया ओरैबायदि आरो सार, जेनेबा आखाइ आथिं दङ, मावनो हायो, मावनो हादोंब्ला आं मानो मावा, आंनि साननाया बिदि आरो सार। जेनेबा सोरबा सासे आइजोआ दख'ना गाननानै जुदि लामाफ्राव अन्थाइ थिखांदोंब्ला बा लेबार मावदोंब्ला, खिन्थु बियो हार्ड वार्कसो, बिनि वान काइन्ड अफ बिनि जब आरो जेनेबा। दा बे बिथिङाव आंनि साननाया बेबायदिसो आरो सार। जेनेबा सासे आइजो जानानैबो जे बियो उनफिननानै थायाखै, दख'ना गाननानैबो जे बै खामानिखौ बियो आं हाया होनना उनफिननानै थायाखै। बै सानसे लेबार मावनाय फैसाजोंनो बियो गावनि न'खरनि फिसाफोरखौ फोरोंगोन, गावनि न'खरनि जेनेबा जानाय लोंनायखौ बुथुमगोन। दा बे बिथिङाव आं बेखौ जेनेबा मा होनगोन, लाजिनायबो आं फिल खालामनाय नङा, प्राउडसो फिल खालामगोन। मानोना सासे आइजो जानानैबो जे बे खामानिखौ मावनो ओंखारबोनो हादों, बै मोनसे साहसखौ आङो खुलुमगोनसो सार। बे नोंथांनि बुंफोरनाय, गोसोनि साननाय मोजां। आं नैबे बेलायाव नैबेखौ बुंगोन जे जोंनि थांनानै थानायनि जि मोनसे राहा, बे राहाखौ बुथुमनायाव जोङो सानसेयाव 200 रां बा 250 रांनि थाखाय सानफा थोलो मावनायनिख्रुइ जों जुदि बिनिख्रुइ साबसिन राहाखौ लानो हायोब्ला थारैनो मोजांसिन जागोन। आरो बेनि थाखाय जोंनो नांगोन सोलोंथाइ, नङा होनबा? जे सोलोंथाइ थायोब्ला थारैनो जोंनि बर' आइजोफ्रानो जाथों बा जोंनि बर' हौवाफ्रानो जाथों अन्थाइ रुजुननायनि लेबार मावनांगौ जानाय नङा, बा सानसेनि हाजिरा मावनानै गावनि जिउखौ खुंनांगौ गोनांथि जानाय नङा होननानै आं सानो। आरो बेखौ साबसिन खालामनो थाखाय जोंनो नांगोन गाहायै सोलोंथाइ। डक्टर लाइस्रि, आङो मोनसे बाथ्राखौ आरोबाव मिथिनो लुबैगोन। दिनै जोंनि लाइमोन समाजाव खायफा सेंग्रा सिख्लाफ्रा जायखौ जोङो बुंदों ड्राग, फेग्रा मुवा जानानै गाव गावनि बिमा बिफानि सिमांखौ खहा खालामनाय, गाव गावनि बिमा बिफानि गोसोखौ दुखु होनाय आरो गावनि जिउखौ फोजोबस्रांनाय, बेफोरखौ जों नुनो मोनदों। दा बेनिफ्राय जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोजानाव थायो, बेनि थाखाय मा बोसोन होगोन? बियोथ' आथिखाल सोलिफुबाय थानाय मोनसे जोबोद समाजनि मोनसे बियाद बायदि होननानै जों बुंनो हायो। मानो होनोब्ला बे
ड्राग्स लानाय बा बेबायदि माखासे गाज्रि हुदा सायख'नानै लानायाव जोंनि लाइमोनफोरा जोबोद मावनाङै खामानिखौबो माब्लाबा मावलांदों बा सोलोंथाइ बिथिङाव गावनि समफोरखौ खहा खालामदों दा बे बिथिङाव जोङो माने माखासे एवारनेस लाबोनानै होनो हायोब्ला मोजां जायो जाय एवारनेसा जोंनि न'खरनिफ्रायनो सोमजियो न'खरनि जोंनि गार्जेन जोंनि जेनेबा बिमा बिफा बिसोरो माने फार्स्ट टिचार नालाय फार्स्ट टिचार होननानै बुंनाय जायो बिमा बिफाखौ दा आरो बिमा बिफानिनोबो आरो बिमाजोंनो गथ' गथाया बांसिन सिथाबनानै सोरांनायनिफ्राय मोनाजासे थासिननायखाय बिमायानो गावनि फिसाफोरनि आखु गावनि फिसाफोरनि जेनेबा साननाय हनायखौ बांसिन मोनदांसिननो हायो हिसाबै आंनि साननाया बेनो माने बेबायदि गाज्रि हुदाफोरखौ जों नागारहोनो बिमायानो नाजाग्रोनांगोन बिमाया बुजिग्रोनांगोन आंनि फिसाया मानि थाखाय बेबायदि जालांखो बेखौ जोङो सानहरनो हानांगोन आरो फिसाफोरखौ मोजाङाव लाबोनो थाखाय बा बेबायदि ड्राग्स लानायखौ मिथिदों बा गाज्रि हुदाया बिनियाव साफिदों होनना फिसाफोरखौ जुदि मिथिदोंब्ला जोङो डाइरेक्ट बिनि थाखाय राहा लानांगौ आरो राहाया जेनेबा न'निफ्रायनो जाग्रोनांगोन आरो बे राहाखौ जेनेबा बिमाफोरा आं बिमाखौनो बांसिन होनदों मानोना फिसाफोरा बिमानि गोरबोजोंनो सिथाबनानै बांसिनै देरसिनो बिफाफोरा बाहेरायाव ओंखारनानै बाहेरा खामानि मावनो गोनां जानायखाय एसेबां समबो होनो हानाय जाया दा बे बिथिंनिफ्राय बिमाफ्रा जोबोद सांग्रां जानांगौ बिमाफ्रा बिनिफ्राय मोनसे जेनेबा इडुकेसनाव मोनसे थियरि दङ एडलसेन्स पिरियड होननाय दा गथ'फोरा माने ड्राग्स लानाय बा गाज्रि हुदा साफिनायाबो एडलसेन्स पिरियडआवनो बांसिन जायो जायखौ लाइमोन बैसो होनदों माने बै मोनसे पिरियडाहाय माने बेहाय नेचारेल फेन'मेना माखासे थायो जाय फेन'मेनाया फिजिकेल स्ट्राक्चारनि देरनायजों बिनि मेन्टेल ग्रौथजों माने अट'मेटिकेलि फैफायो आंनि फिसानियाव बेबायदि लाइमोन बैसोआ फैनाय नङा बा एडलसेन्स पिरियडआ फैनाय नङा बे नंखाया मानो होनोब्ला बे गड गिफ्टेड बे स्टेजआ बयनियावबो फैयो दा बे स्टेजखौ माने जों बिमाफ्रा एसे हमनो हायोब्ला अब्लाना जों कन्ट्रल खालामनो हायो आंनि फिसाया एबार एडलसेन्स पिरियड मोनबाय आं बेखौ एसे सामलायनांसिगोन आं बेजों एसे क्लसलि जानानै रायलायनो रोंनांसिगोन आं बेनो बांसिन सम होनांसिगोन बा बबेबा मोनसे एसे गाज्रि माबाफोर नुदोंब्ला मानि थाखाय जादों बै रिजनखौ आङो नागिरनांगोन आरो दा बेबायदिनो माने केयार माने जोथोन लानायनि गेजेरजों गथ'फोरनाव बेबायदि ड्राग्स एडिक्टेड जानाय बा गाज्रि हुदा साफिनायखौ जोङो एसेब्लाबो कन्ट्रल खालामनो हायो आरो स्पेसियेलि आं फरायसाफोरखौ खावलायो बेबायदि बैसोआव गोबां गोसोआव बायदिसिना सोंलु सिखाङो गोजौ गाहाय बायदिसिना सोंनाय जाय सोंनायनि फिननायखौ नागिरनायाव मोनैयाव माब्लाबा आनकन्ट्रल जायो आरो बेबायदिनो मावनाङै खामानिफोरखौबो मावफ्लाङो दा बैफोरखौ जाहाथे जेनेबा गावनि फ्रेन्ड्सफोर बा गावनि न'खरनि आंगो बिमा बिफाफोरजों हौवासाब्ला बिफाजों हिनजावसाब्ला बिमाजों शेयार खालामना गावनि बै सोंनायनि फिननाय आं मानो बिदि सानदों बिनि फिननाया मा बेखौ डाइरेक्टलि सोंनानै लायोब्ला बेबायदि माने दस्रा हुदानि हेफाजाब लानांगौ जानाय नङा होनना आं सानो आरो स्पेसियेलि सार बेयो बै मोनसे पिरियडनि थाखायनो जायो होनना आं सानो साबायखर थाबाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोरै बेसेन गोसा मोनसे थुलुंगा आरो बिमा बिफाफोरनि थाखायबो बेसेन गोसा थुलुंगा आरो बिनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर बावबाय